खुलुमबाय दिनै 26 मार्च 2024 मंगलबार सासे सिख्लाजों एदाव जानानै सिख्लाखौ गोबौ अत्याचारजों गाग्लोबदों आरो बेफोर गासिबो जाथाया रेकर्ड जादों। दिल्लीनि मुखार्जी नोगोराव सासे सेंग्राया लामायाव सासे सिख्लाजों एदाव जानानै फाल्तु रावजों एदाव जानानै रागा जोंखांनानै सिख्लाखौ गोबौ अत्याचारजों गाग्लोबनानै बुथारनो नाजादोंमोन। नाथाय सिख्लाया थैथारासै, गोब्राबै जोखोम जादों आरो दायनिगिरिया पुलिसजों हमजादों आरो बेफोर गासिबो जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जाजोबदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय आमाना लामायाव थानाय मैगं दखाननिफ्राय गोबौ अत्याचारखौ लानानै बे जाथायखौ खालामदोंमोन। मणिपुरनि न'नेयाव गिथाव बाथाव बम ब्लास्ट जादों आरो बे गिथाव बाथाव बम ब्लास्ट जानाय जाथायाव आसामनि सासे 37 बोसोर बैसोनि कामिर आली मुंनि सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। कामिर आलीआ आसामनि नलबारिनि थागिबि आरो बे ब्लास्टआ ABCI कम्पानिनि अफिस केम्पआव जादोंमोन। नाथाय बे बम ब्लास्टखौ सोर खालामखो, बिनि आखायाव सोर दङ बा बिनि आन्दोआव सोर दङ बेखौ दासिमाव मिथिनो मोननाय जाथ'वाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो कामिर आलीआ ABCI कम्पानियाव अपारेटर महरै खामानि मावोमोन। त्रिपुरानि दालाइ जिल्लानि सिङाव थानाय डुम्बुराव दैमायाव ना सारनो थांनाय 4 सुबुङा दैयाव गबनानै थैदों। थैनायफोरनि मुङा जाबाय हरि दास, प्रदीप दास, ज्योतिष मालिक आरो सनजित नन्दि। MCLA जय मुसाहारिनि गुबै मुङा बाथिराम मुसाहारिसो जाम्बा। बाथिराम मुसाहारिया सिगांनिफ्रायनो बिदिनोखा, बियो गोदान बाथ्रा नङा आरो पृथ्वीनारायण देब मेसआ जोंनि बिबि भान्जायाव गैया होननानै हाग्रा महिलारिया बुंदों। পৃথিৱীনাৰায়ণ মেজে আপোনালোকৰ দলত আছিল, তেখেতে নিৰ্দলীয় আমাৰ দলত নাই। কোনে কৈছে আমাৰ দলত? সি টিকেট বিচাৰিছিল, হয় টিকেট বিচাৰিছিল, সেইটোহে। টিকেটটো চবেই বিচাৰিব পাৰে, এইটো কথা। কোকৰাঝাৰ লোকসভা হিচাপে আমি 1 নম্বৰ, আমাৰ দলৰ কৰ্মী নেতাসকলে বহুত কষ্ট কৰি আছে, কাম কৰি আছে, সেই হিচাপত ৰিজাল্টটো ভাল আহি আছে। মুঠতে আজিৰ দিনত আমাৰ বিশেষ দলে কোকৰাঝাৰ লোকসভাত জিকাটো কাটা। কি সমস্যা হৈছে যে হালবাৰীৰ MCLA গৰাকী দল ত্যাগ কৰি বেলেগ দলত? কোন MCLA? বাক্ষীৰাম মুছাহাৰী কথা কৈছে, বাক্ষীৰাম মুছাহাৰীৰ কথা কৈছে। তাৰ নাম বাক্ষীৰাম হে তাত বাক্ষীৰাম মুছাহাৰীৰ কথা কৈছে। এইটোতো আগতে, আজিৰ কথা নহয়। বাক্ষীৰাম মুছাহাৰী জাম্বাটো কিমান ভোটত জিতিব আপোনালোকে? কোন 2 লাখৰ পৰা 3 লাখৰ মাজত ডিফাৰেন্সৰ কাম 2-3 তলত। गामिनि दालांखौ थाबैनो बानायना होआब्ला बिनि फिननायखौ फैगौ बिसायख'थियावसो होनाय जागोन। 20 बोसोर गावनि सरकार थासेयावबो बा बर'नि खुंथाय सरकार थासेयावबो गैया जेबो जौगाथाय बे गामियाव। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धुपगुरि गामिनि रायजो राजाफोरा थांनाय गोलाव समनिफ्रायनो दालांनि जेंनाजों मोगा-मोगि जाबोगासिनो दङ। बेनो मानो होनना बुङोब्ला जोंहा दायो दैज्लां फैगासिनो, मेसेङावथ' जोङो खुनुरुखम सोलिबाय थाब खालामनाबाबो। दायो जोंहा बिथिं किसुमान खैथामान न'खर दोङो, लोगोसे गिर्जाबो दोङो। बेजों लोगोसे जोङो थांलाय फैलायाव उसुबिदा मोनबाय थादों। बेजों लोगोसे आरो जोंहा रायजोनि जिहेतु मानसि गारनाय हाखर गोथैसालि बेबो दोङो। माने रायजोफ्रा बिदिनो थांलाय फैलाय खालामबाय थायो। बे हिसाबै जोङो दालांखौ बानायदों। दा मानसि गोथैखौथ' नोङो दै गोथौथिं बानना लांनो हाया, बे हिसाबै जोङो बे दालांखौ बानायनाय जादों। मानोथो होनबोला इलेक्सननि सिगां गोबां बेबायदि पलिटिसियानफोरा लिडारफोरा फैनानै किसुमान खौरांफोरखौ बुंफायो। नंगौ, इलेक्सन जोबखांनायनि उनाव बे जोंहा लामाया बारा गोजान नङा, बे दालांनिफ्राय 2-3 थारसोनि उनावनो जोङो नेसनेल हाइवेखौ जोङो मोननो हायो। बे लामाथिंनो थांलाय फैलाय दामि फरचुनार, दामि बोलेर', स्कर्पिय' थार सालायलांनायखौ जों नुनो मोनो। बे लामानिफ्रायनो ग्लास खेवनानै खुदै गारलाङो। अब्लाबो जोंनि बे दालांखौ दसे नायलांनो बेबायदि सम होनो हाया। किसुमान समाव गोबां लिडारफोरखौ जोङो बुंनाय खोनायो, थांनाय 17 बोसोरनि खौरांखौ जों बुंनाय खोनाबाय थायो। नाथाय जोङो बे 17 बोसोरखौ जोङो हिसाब लानो थाङाखै।
जों रायजो राजाया बेखौसो लुबैदों 17 बोसोरथामदों जमा खालामनानै बेसेबां जाखो जों बेखौसो गासैजों जोंहा 20 बोसोर जाबाय 20 बोसोराव जोङो जेबो डेभेलप मोननो हायाखै थांनाय 17 बोसोर सलायबाय बिपिएफ सरकाराव दायो इउपिपिएल समायाव बोसोरथामानो जाबाय दा मथा-मथि ना बोसोरथामदों 17 बोसोरदों जोंहा 20 बोसोर जाबाय जों रायजो राजा जों बेखौसो मिथिगौ 20 बोसोराव जों मा डेभेलप होफैनो हाखो दिनैसिम सिसि ब्लकनि थाखाय अन्थाइ थरसे गारफायाखै दिनैसिम बिथिं जोंहा बे लामानिफ्राय हाबलांनाय लामाया दाबो हाब्रु माने कुनु बेबस्थायानो गैया दासिमाव जाहा मानगोनां मानव गेदेर बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङाबो बे लामाजोंनो गोदोनिफ्रायनो थांलाय फैलाय खालामनाय बेसांखिनि डायलग मारि फैनायखौ जोङो नुनो मोनो बुंफायो जों बनायना होगोन जों नायगोन जोंखौल' भट होनानै जय जगत खालाम बेबायदि किसुमान बेबायदि खौरांफोरखौ बुंफायो दाथ' बुंनाय दंथ' जाया प्रेक्टिकेलि मावनाबो होनांगोन बिनिखाय जोङो सरकारखौ जों खावलायो जेन जोंनो बे हाइवेनि बे नेशनेल बे हाइवेनिफ्राय मथा-मथि थारनै थारथामसोनि उनावनो मोनसे कालभार बा दालां आरसिसि जोंनो नांगौ जाना फैदों कारन मानो होनना बुङोब्ला दैलाङाव जोंहा बिथिं 20 खरसो मथा-मथि न' दोङो 20-22 खरसो दा बिथांमोननि गथ'फ्राबो फरायो बिथांमोननि गथ'फ्रा दैलाङाव थांलाय फैलाय सम लानानै बिमा बिफाया दै बारहोहरनो हमाय गैया हाजिरा खामलायाव थाङो बिनिखाय गथ'फोरखौ डिउटि होनो ना गाव गावनि उदैखौ सुफुंनायनि हाबा मावनो थांनो हाजिरा मावनो थाङोबा नोङो न'निफ्राय फुङाव 7टायावनो ओंखारलांनांगौ गथ'फोराथ' हनै 8टा नङाबा नों ओंखारलांनो हाया नों गथ'फोरखौ नेबाला बिथिं जानायनि बेबस्था खालामनो गैया जाबाय आरो बिथिं नोङो जानायनि बेबस्थाबा गथ'फोरा थालाङो बिनिखाय जों गथ'फोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो खोब उसुबिदा मोनदों बिनिखाय जोंनो सरकारा बेयाव गंसे आरसिसि खालामना होयोबा जों गोजोननाय मोनगौमोन बेखौनो जों सरकारनिसिम खावलायनाय थाबाय बिथांमोना लोगो हमहैदोंमोन नामा बा बेबायदि जोङो लोगो हमनायथ' जों बुंदोंमोन बुंनायालाय लोगो हमनानै नायफैदोंमोनबो नायफैनायालाय जों बानायगोन होनना बुंदोंमोन आरो बिपिएफ समायावबो बेबायदि जों खोनादोंमोन 2011 सनाव जोङो सेनसन जाबाय होननायबो खोनादोंमोन सेनसन जाबायबा गैया दिनैसिम सेंग्रेबेल गारि टिप मोनसेबो ट्रेक्टर टेलार मोनसेबो गारफैनायखौ जों नुनो मोनाखै किसुमान जोङो बै समायाव बे साइनबर्डखौलाय जोङो नुदों मानिमोन बियो जों बेफोरखौ जों एसेबां नाना गाना गुना जों खालामबाय थाया कारन जोंनो लामाल'सो नांगौ जों पलिटिक्सजों जों जेबो सोमोन्दो गैया जोंनो रायजो राजानो खारन बेखौल'सो नांगौ जोंहा लामा गैया जोंनो लामा नांगौ थाबायनो गैया जोंनो थाबायनो थाखाय नांगौ कारन मानसिया गां थानायबालाय बिरनानै थांगौमोन जोंहा गां गैया बिनिखाय जों आथिंजोंसो जों थाबायनो गोनां बायध'ता बिनिखाय जोंनो लामाखौ मोजां नांगौ जों बेखौ सरकारनिसिम खावलायो आरो बिनि सायाव जोङो एक्सन लानायाथ' मावफुंना होआबोला जेब्लाबो मानसिनि हास्थायनायाथ' मानसिनिल' नङा किसुमान जिब जुनारानो जा मानसियानो जा माने मोजांखौल'सो लुबैयोथ' गासिबनोबो हान्थिखौ नांगौ हान्थि गैयाबा रावबो थांना थानो हाया मोजां परिस्थिति नङाब्ला रावबो थांना थानो हाया बे हिसाबै मोजांखौ नांखागौ बयनोबो बे हिसाबै जोङो थारमाने जोंनो थाबैनो बे दालांनि राहा लामाखौ जोंनो बानायना होनांगौ नङाबा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर मा केम्पिं खालामफैयो बे समावसो जोङो बेसेबांखिनि खुरांखौ जमनानै दोङोसै आरो बेनि थाखाय रायजोआनो बे आखायाव बेबस्था लादों नाथाय दुखुनि खोथा बे दालांखौ जों आजि 15-16 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बानायबाय थादों आरो जितु सरकार तरफनिफ्राय जों खावलायब्लाबो इलेक्सननि समावल' फैनानै दालांखौ बानायगोन होनना बुङो नाथाय बिथांमोना दालांखौ बानायना होआ आरो दायो जों रायजोआ बेखौ दुखुनि गेजेरजोंनो बिदिनो औवा खांनानै जों बानायदों बेखौ बोसोरै जों बानायनो गोनां जाहैयो बेखायनो बहुत दुखु नांथाव बेखौ सरकार तरफनिफ्राय बानायना होयोब्ला जों मोजां मोनगौ नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि